Hello friends. Hello. So, माबोरै दं ने? माबोरै दं? मोजां. जों मोजांनि गेजेरावनो मोनसे रिएक्सन भिडिअ लाबोबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि इउटिउब चेनेल बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो जों मोजाङै दं दा? जों मोनसे नेक्स्ट गोदान रिएक्सन भिडिअ लाबोलायबाय बे रिएक्सननि माने जों माखौ खालामनो नागिरदोंमोनलाय? सिरियै मा प्रडाक्शननि? आरबि प्रडाक्शननि जोबोद गिदिर प्रडाक्शन जोंनि बर'नि जों मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ मोनसे गोदान लाबोदों जोबोद मोजां ने आं नायखांबायमोन दे आं नोंसोरनो देखायाखैमोन दा दिनै फ्रि टाइम मोनदों जों दसे रिएक्सन खालामो बेवहायनो आरो जयैनो नायफिनबावनोसै आंबो इन्ट्रेस्ट लानोसै ने मा मा सोर दंमोनलाय बाव एक्टर एक्ट्रेसआ रिंसार आरो बिजि जोबोद मोजां जादों आरो आं बिसोरनोबो देखायनोसै स्टार्ट खालामसै रिएक्सन भिडिअखौ ने बेनो आलादा नायनो एक्साइटेड गादा ने जों स्टार्ट खालामसै नायदो स्टार्ट जाबाय ना आरबि प्रडाक्शन सिरियै ना सिरियै खोनासंदो जाहाज नाव
जोब्बाय एडभार्टाइस फैबाय माथो Indonesia. माबायदि Moja. मोजां दा खोन्थाहरदो माबायदि मोजां दे खोन्थाहरलाय सैनि Saya from Moja. Boria jaga ada. बुरायाव दा दा माबायदि मोनदों मोजां मोनदों माबायदि मा बुंनो न'फ्रा लामाफ्रा दैया दैया बरियानो अख्रा लामाफ्रा दैया दुगैगौ जोबोद बरियानो नंलायदों हा दुगैगौ नंलायदों दुगैगौ मोनलायदों ने स्रां स्रांनो सागराव जोबोद बरिया जादों मा जायगा प्लेसफ्रा जों मिथियासै सिनायनो हायासै सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट खालामनो हागोन ने खोन्थाहरनो हागोन मा जायगायाव लाहैदों जोबोद बरिया जादों मिउजिक भिडिअ'आथ' बे गासिबो क्रेडिटआनो आरबि प्रडाक्सननिसिम ने जों अरिजिनेल अफिसियेल लिंकखौ होना होगोन डिसक्रिपसनाव बयबो नायो लाइक खालामो शेयार खालामो आरो साबस्क्राइब खालामो ने बयबो बांसिन भिउ लानो हायो आरो मोनो आरो बिदिनो मोजाङै मोजां मिउजिक भिडिअ लाबोबाय थागोन आसा खालामबाय जोंबो रिएक्सन खालामबाय थागोन ने दिनै बेयावनो जोबथ'बाय ने जों बेयावनो फोजोबथ'नोसै रिएक्सनखौ दिनैनिखौ थ' बाय बाय